Hi guys, welcome to my puja vlog. So guys, नोंथांमोनखौहाय आंनि बे puja vlogआव बरायनाय जाबाय लोगोफोर थ' दिनै जोंहा हावरि दङमोनलाय बेनिफ्रायनो एसे खामानि दङ आरोना थ' आङो बे खामानिखौ मावनो नागिरदों थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर दायो आङो खामानि मावनोसै लेथ्रा जाना दङ आरोना बेफोरखौ साफा खालामनोसै आङो सियारफोरखौ जाबनोसै नुबाय गाइस इसां खामानिया जि बरिया मुरुबाय थादों सानि So guys, आंथ' लामाखौ दहायनो सिबखांबायमोन आरोना थ' दाबो बिराद लेथ्रा जागासिनो दा लामाखौबो सिबनोसै आङो लोगोफोर आं मा खामानि मावो बेखौनो दिन्थिगोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय दे लोगोफोर दे हासिब नागिरदों र' गांसे मोजां हासिबा बायजोब्बाय आरोना गाइस नै ओंखारदोंना बेखौ थिग खालामनि र' आङो दा आं बिबार गायदोंमोन इयाव नै लोगोफोर बिबार गारनाया थैजोब्बाय नैबेबो गायदोंमोन नैबेबो गायदोंमोन आरोना नैबे गलाब बिबार जि बरियाखा नैबे मोजां आरोना पिंक कालारनि नैबे बिबार गायदोंमोन दैसो जाजोब्बाय दखन बे बिबार आरो So guys, बाबाया माने माथौरियाव थाबायनो थांदोंमोन आरोना थ' थाबायनो थांनायाव माने मावजि फिसा माथाम मोनदोंमोन जि किउट आरोना बाबाया अननानै लाबोदोंमोन आरोना किउटखाय खिन्थु सानिया सोंदो जाहानै सानिया सोंनायखाय गिदो आरोना ओमफ्राय बाबाया अन्थाव बाथाव ओइ दुब्लि गेजेरावसो बायो होननायखाय हामा नांनानै माने ओंखामथ' होनो लाबोदोंमोन आरोना ओंखाम होदोंमोन आङो जाया इसोरो बिराद दुस्थ'खा ओंखाम जायाखै बिराद दुस्थ'खासै इसोरो बेनिखायनोथ' एगारहोजादों खोमा बुस्थुफोरा इनो मम' थां इमान बरिया खामजानो होदो नोंसोरखो ओइ मानो खारदो हा मिउ आयु मासिया बिराद किउटथार मिमि मिउ बुलो आयु माम फाय खाम फाय खामजारि फाय खाम फाय इसां अननानै इसोरखौ खाम होगोन होनना लाबोदो खाम जायालासे खारबोदो आरोना इसोर बिराद दुस्थ'खा बेनिखायनो एगारजादों इसोरो ओइ सानि मान बरिया खाम होना दोनदोंमोन जायानो लुकायासै बिराद मरम लागा आरोना मेकुरि मियाव So guys, আমার বাবাই মানে বিরাট কাইন্ড হার্টেড আর মান তো বহুত মৰমীয়াল দয়ালু মানুহ ইমান মনা ধুৰিয়াই কিনে মনা নাছিলে দেউতাৰ পৰা বেলেগৰ পৰা মনা লয় হ'লেও ধুৰি আনি পিনে ঘৰত লৈ আনিছে আৰু না তাৰপিছত এতিয়া আধা ভাত দিছে বাবাই মোক ভাত দিব দিছে ভাত ওলাই দিয়া অলপ বুলি কৈছে পিছত মই ভাত ওলাই দিছোঁ তাৰপিছত এতিয়া বাবাই মনাটো বেলেগৰ যিহেতু দিব গৈছে আৰু না So guys, থাকক এতিয়া ভাত খালে খাব হয়নে নাই মই কাম আছে অলপ কৰি লওঁ এয়া ভাতখিনি কি ধুনীয়াকৈ দিছিলোঁ এয়া গাহৰি মাংস লগাই सारि नोंनि खाम जाफायनो फैदो न' मानसि मेयाव फैदो मेयाव
नों सोंद' खाम जाग्रा फैगोन ना सोरबा न' खाम जाना होनो नागिरदों नोंनि आथिं सुनि र' दा गाइस आथिं आखाइ सुनोसै जि दुस्थु माबायदि फिसा सायाव गाखोनानै सादाव गाखोनानै माबायदि नाहरबाय थादों मिमि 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 मिउ मिउ नायदो मिमि मिमि खामदोनो खामदोनो जि किउट खा गाइस माउजि फिसा इउ डेन्जार गाहाम मोनदों खोमा गाइस बिसोरो गेलेबाय थादों स' गाइस बहुत ভাগৰ লাগি গ'ল আজি ভইচটো ৰিপৰ্টাৰত তাৰপিছত আজি ব্লগটো এইখিনিয়ে আপোনালোকে যদি ভিডিঅ'টো ভাল পায় লাইক কমেণ্ট শ্বেয়াৰ এণ্ড ছাবস্ক্ৰাইব কৰিব নাপাহৰিব আৰু লগতে ছাবস্ক্ৰাইব সকলো কৰিব আৰু চাব পাৰিব